नमस्कार खुलुमबाय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आं दिदोम ब्लग इउटुब चेनेलनिफ्राय बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे ब्लग लानानै दिन्थिफैबावनाय जालायबाय। হাই গাইজ, আজি মই আপোনালোকক এটা ব্লগ দেখাব আনিছোঁ। এইটো ব্লগ হ'ব আমাৰ এদিনাহে আমি শ্বিলঙত গৈছিলোঁ। শ্বিলঙত যাওঁতে আমি এতিয়া কি খৰচা কৰা হ'লোঁ, যেনিবা এয়া আমাৰ গাহৰি মাংস আমাৰ শ্বিলং ৰোডতে পাই গ'লোঁ। তাৰপিছত লগত চব্জি তব্জি এইবিলাক চব খৰচা কৰিব লাগিব, যিহেতু আমি আমাৰ খুড়মা ঘৰতহে যাম। খুড়মা ঘৰৰ পৰা আমি যেনিবা ঘূৰিব যাম আৰু এটা ৰাতিটো থাকিবই লাগিব। সেইটো কাৰণে আমি চব্জি তব্জি মাংস এইবিলাক খৰচা কৰিছোঁ আৰু এতিয়া পাই গ'লোঁ আমি গাহৰি মাংস। जोङो दा मोनबाय अमा बेदर, लामायावनो मोनबाय। लामायाव जोङो दा अमा बेदरखौ लानायसै। अमा बेदरनि दामा जाहैबाय 450निफ्राय 500 गोलैदों आरोखि। जोङो दा बेयाव 450 मोननायसै। ओरैनो 500 थाखा होनो, खिन्थु 450 हरनायसै आरो जोंनो। दा बेनिफ्राय जोङो मैगं थाइगं बायसाफोरखौ खरस खालामनानै जोङो आन्टिनाव थाहैनोसै। बेनिफ्राय बेखौनो आं नोंथांमोननो एसे शेয়াर খালামनो होननानै এসে দিচ্ছিনে যাবে। সেইটোকে মই অলপমান দেখালোঁ, শেষলৈকে চাই যাব বুলি মই আশা কৰিছোঁ। থেংক ইউ, গুড মৰ্নিং। मासे नांगोन कितना में है ये? 5 किलो। 5 किलो में 160। पेमेंट ऑनलाइन होगा, ऑनलाइन गूगल पे होगा। मोबाइल से देगा, मोबाइल से देगा आपको नहीं है? अरे आपके पास होगा, मोबाइल से देगा। ओहो, ये कितना का है? ये कितना का? हाँ हाँ 150। 100 का दीजिए, 100 का। मजा बोले सोची। सानसपा ना क्या क्या बोला? मुला नंगला 50 करके दिया था उधर, हम उधर ही जाएगा, होगा 50 करके। हाँ चलो इधर आगे 50 में होगा, सब ले जाएगा। नहीं जाऊ दं, यावबो दंलै ने। फुलकबिया फुलकबि नथ' नङा, बान्दा दं आरो। क्या दाम है ये? तो 30 में देता है उधर। हाँ ले लो। लिखा था किंतु कोई नहीं पता हो गया। ada sini kan ini dulu. ले लो आलू, आलू लिया है, फुल है फूलगोभी। आलू कितना था? 3 किलो 150। हाँ फूलगोभी, फूलगोभी नहीं है, खत्म हो गया। कितना करके दिया फूलगोभी? 80 किलो। ओ एक मुठा, एक मुठा। हाँ सिर्फ एक मुठा। 2 मुठा लीजिए। एक मुठा और 30 रुपए में 2 मुठा। चलो चलो फूलगोभी नहीं है? 50 एक ठो 30 करके ले लिए। सब ले जाएगा 100 रुपये में 3 दीजिए। तो बराबर उठा कितने वीक में डाल दो वाली नहीं मुझे ना कितने वीक ले देख ले वो तो मांग सोन गया माथि लाइव होते ले जे दसे मोसालाया खेबने फाग्ला बाय। Kau suku ji banyak dah.
मालाय र'लै हाला बेबायदि जायगायाव रायजो जानांगौआ फैदो मेंगुलायबाय फैदो बिदि लामा फिसाजों थाबायलांनांगौनो फैदो मेंलाजोब्बाय शिलंनि गामि गामि बेरायदों जों ओरैबायदि फाग्ला बायदि मेंलाजोब्बाय अखा फ्रि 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 फ्रिनि एकदमबारे हरावथ' जि मोजां उन्दुखाबायलै आयौ जोंनि आसामावथ' जि गरम बेयाव बेसेबांसो दं दा टेम्पारेचारा 20 थानो हागौ ना दाहालागै ना फुं समाव बेयाव जेकेट गानबावदों नै सासेया जेकेट गाननो थानो हायाखै जेकेट गानबावदों नुदों दा जेकेट गाननो बेयो खाथि जाखोसै बिसिना माने लामा सामाफ्रावनो दोनलाबायो पार्किंफोरनि थाखाय एसे प्रब्लेम जायोना हाजोनि लामाफ्राव नैयावबो होबावबाय नै मालाय बिल्डिंआ बैनो दा गारि दोननाया बेनो जोंनि गारिखौ बैयाव दोनदोंमोन जोंथ' बिराद सिङाव दंहैयोमोन नालाय दा जों बे गारिखौ लानानै चिरापुन्जि थांनोसै आरो बिजामादैनि थाखाय नैबेखौ एसे माबा खालामनानै दंमोन बिजामादैनि थाखाय होनदां बिसिनावथ' बिजामादैसो लाखियो नालाय नैबे खासिया माने न'खराव मोनबाथ' थाफैसिगौ आरो हाब नोंसिना चार्जआ माथो ओइयाव बिराद मोजां गुरनानै दं आयै जोंना बेखौथ' गाबज्रियाबाथ' जानाय नङा आन्टी